ओमफ्राय दा अबेनिफ्राय फैदों? आङो बाक्सा बागानपारा। बिनानाव लिना। हाय आदा। मोजां दा? मोजां। दे। बेखौ नायफिनबा लाजियो नामा? हेल' खुलुमबाय बयखौबो। दिनैनि भिडिअखौ नैबे दावहारु दालांनिफ्राय स्टार्ट खालामनाय जाबाय। जोंबो माने दसे थाथ'फैदों। जों थारमाने नैबे कारजों थांनायसै जोंनि टिमा एखे दे। माने जोंनि गिंना मिलायब्रेखाय नालाय बे टिमा। खुलुमबाय। येस। आरो न दंबावो? खुलुमबाय गासैखौबो। खुलुमबाय। येस। स' थोदो होमब्ला नायनायसै दिनै बल खेला आरो एक्ट्रिसफोर फैगोन ना? कारिश्मा बर' ओमफ्राय लीना बसुमतारी। अके। खाव हाबसि खालामालाबो नोंथांमोननो दिन्थिगोन ना माथो? थोदो होमब्ला थांबाय थादिनि दावहारु दालां बारबाय। ओमफ्राय बे लामाखौथ' नोंथांमोना आंनि भिडिअ नुखाबाय। अबस्थाया बिदिनो दै गैयाब्ला बेबायदि। ओमफ्राय दाख्लैनो दैस्लुंमोन। दै दङमोन दिनैनो ना दोनजालायनाय जायो रा लामाया दैज्लाङाव। दा मेसेंब्ला माने दामानो नाङा पाउडारा माने फैसा नाङा होमब्ला थांबाय थादिनि नामा? नाम्बार 2 लन्टिबारिनि फुटबल बादायलायनाया दिनैहाय फाइनाल। मालिबिटा भार्सेस अल बिटिनि एफसि। अल बिटिनि एफसियाथ' जों गामि जाहैबाय। मालिबिटायाबो नांजाबनाय। ओमफ्राय खेलायाथ' अटखि जागोन। डेन्जार जासिगोन ना? जायखिया नायदिनि खेलाया बिराद माने कम्पिटिटिभ जागोन होननानै बयबो आसा खालामदों। दा मोनफैबाय नै। दा मोनफैबाय नै। जों दाख्लै दोननाय बे नैबे पार्किं एरिया। ओमफ्राय नुनायसै। ओइ आं लामानिफ्राय बरायनायसैलै आलासिफोरखौ। माने बिराद मोजां मोनखायो नालाय आंबो पार्सनेलि। दा फार्स्टआव लोगो हमदो लीना बसुमतारी। आइयो मोगथाङाव लोगो मोनबाय बोरैबा गुलुब मोनलायथारोलै। आरो सासेबावलाय ओइ नै आंनि आरो नायबावदो रायजोफोर नै आंनि फेभरेट। दा नै लोगो हमदो कारिश्मा बर' बाक्सानिफ्राय फैदों। बिराद गोजोनबाय। नोंथांमोनाबो नुनानै गोजोनबाय जानांगौ। ओमफ्राय दा अबेनिफ्राय फैदों? आङो बाक्सा बागानपारा। डाइरेक्ट हजोंनिफ्राय ना? डाइरेक्ट हजोंनिफ्राय फैदों। ओमफ्राय बङाइगावआव एसे रेस्ट लाबाय। लामाफोर सफैबाय मोजाङै। जेबो उसुबिदा जायाखै। मानोना बङाइगावसिम लायनो थांखादों नालाय। बेखायनो जोबोद गोजोननाय मोनदों जोंखौ बहुद माने अनसायदो। आरो गोबां रायजोफोरबो फैनाय नुदों। मोजां मोनदों। आरो दा रायलायबावगोन माने एसे रेस्ट लाथोंसै ना? बिनानाव ओमफ्राय बिसोरो मादैमोना? मादैया नैबे लिनानि बिमा। ओमफ्राय मादैया आङो बिसिनि हस्टेलाव थायोमोन। दे साफागुरिनिया दे अके दे माबायदि जोंनियालाय ओरैहाय जायगाफोरा? मोजां। सानैबोथ' बाक्सानि जाहैबाय ना? सानैबो बाक्सानि। हाय बिनानाव लिना। हाय आदा। मोजां दा? मोजां। दे मोजां पारफर्म खालायदो। दा नायनोसैलाय जोङो। रायजोफ्राबो गोबाङै नेगासिनो दङ। फोथाराव मानसिया बुरजा जाथारबाय। दा जोङो नैबे न'आवहाय थाथ'नोसै दसे माने एसे जानाय लोंनाय बे न'खराव। ओमफ्राय बेनिफ्राय थांफिननोसै। ओमफ्राय आलासिफ्राथ' माने फ्राय रेडि जानानै फैखाजोब्बाय नै। टाइम वेस्ट जानाय नंले माने थाबैनो प्रग्रामा स्टार्ट जानो मोनसिगोन आरोखि। आरोबाव नै मोजां खबर फैफाबावदों। बावदा गुमैनि एक्टर इजिं चिरां बसुमतारी बाक्सानि ना? खाथिनो जों करिश्मा मोननि गामि खाथिनो आरो। आच्छा मोजां ना खबरखौ? मोजांबा बिदि लोगो मोजां। बिदि लोगो मोनब्ला बिराद मोजां मोनो जोंबो ना। माने स्क्रिनावल' नायबाय थानाय जायोना। ओमफ्राय मोगथाङाव लोगो मोनोब्ला मोजां मोनो। मोजां एखेबारे। दे आरो आवगायलांबाय थागोन ना? आरोबाव लोगो मोनबावगोन ना? दे गरम मोनजोब्बाय गोलोमजोब्बाय नै एक्ट्रिसफोरखौ लोगो मोननानै। बाप ओरैनो बोथोराबो गरमखा। बेबो दंफैयो नै। ओइ राजा ओइ नाहररा। येस जेबियार नार्जारि। बे बिनि आमाइनि न' आरोखि बियो। आलासिफ्रा दा जिरायनानै ओंखाम जानायसै नै। रेडि टु इट। नायनि जोंनि चिराङाव मा मोनजाफैखो जोंनि आलासिफ्रा। मा होखो सार? माबा दं, अमा दं, दाउ दं, पापर दं, दालि दं, सबाय बिमा। नैबे आब'मोनानो बिराद संनानै रेडि खालामनानै दोनदों नै।
अन्नानै सिसारमोन जासाबदो जोंनि चिरांनि खाना सिम्पोल बर'नि खाना दे औ लकेल खाना औ लकेल जाना दे ओइ मिजिं हाय जासाबदो ब्र' दे सिम्पोल खाना दे मोजां औ दे आरो दंबावो नै प्रबाल बर' दे लाजिनाङा दे जारौमोन जा थिगसे दा जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय ओंखारबाय दा ओंखारनायसैनो एसे लेट जाबाय नालाय ना रेडिसै दा थ'दो मोजां पारफर्म खालामदो बिनानाव अल दा बेस्ट दे थेंक इउ ओमफ्राय फैद' औ गानगासिनो बिसोर साइड डान्सार्सफ्रा नोंसिनि माबा सानैनिबो ना औ हाय बिनानाव दे हाय बिनानाव दे मोजाङै मोसादो ना मादैमोनाबो दे नानि फैदो नोंनि फेभारेट ना ओमफ्राय नोंनि फेभारेटआ सोर माबायावहाय बलिउडआव औ एक्टराव आमिर खान आदसा ओमफ्राय एक्ट्रिसा आइश्वर्या राय येस मोजां थ' थांबाय थादिनि ना दे आस्ते बिराद मोजां मोनबाय दिनै लोगो मोननानै आंनि फेभारेट माबाखौनो आं बेखौ मोजां मोननाया नोंखौ ना बे लकेल दावदैनिफ्राय बिराद मोजां मोनदों आं ना आङो एक्चुअलि आंना फिल्म लाइना स्टार्ट होनोब्ला चिरांनिफ्रायनोखा ओंखायनो आङो चिरांखौ बिराद मोजां मोनो आरो दिनै साबसिन मोनबावदो बेफोरबायदि बाथ्रा खोनाफैनानै आंनि एक्टिंखौ नों मोजां मोनो नोंनि फेभरेट होनना खोनानानै साबसिन मोनदों आरो औ दे लोगो मोनबाय थाबावथों दे दा बिनानावमोना गाखोसिगोन नै औ दे दा आंबो गारि सिङाव गाखोबाय नै बिनानाव लिनाजों गाखोफानो मोननाय जाबाय ओमफ्राय दा बिनानावजों एसे सावरायलांनायसै थांबाय थादिनि दा गारि सिङाव नै माने बे न'खरनिफ्राय ओंखारफिनबाय बिनानावनि आंनि फेभारेट एक्टिंआ गोथार फिल्माव बिनिफ्राय लाजियो बेखौ नायफिनबा लाजियो नामा नङा खिन्थु मानसिफोरा बिराद मोजां मोनोना जोंनाथ' ओरैनो मानसिफ्रा बे नोंनि बे एक्टिं माने एक्टिंआखौ ओरैबायदि मोजां मोनो बे माबानिखौ गोथार फिल्मनि ओमफ्राय गोथारनिया फाग्लिनि रलमोन आरो फिल्माव दंबावो नामा फाग्लिनि रल गैथ'ला ना रियेलिस्टिक फैदों आरो औ बिराद ड्राइभिं नै जोंनि आसोला हिर'आ दा फोथार मोनफैबाय नै माने बिराद टाइटसै जायगायाथ' नै दिनै फाइनालबो आरो बिराद मोजां जोंनि सावथुन मुलुगनि एक्ट्रिसफोरबो फैदोंना बिनानावमोन बिसोरखौबो नायनो फैबाय खेलाखौबो नायनो फैबाय बिराद टाइटसै जायगाया नै ओमफ्राय आरो आंजों बिनानावफोर दंबावो मा नाम बिनानाव नोंना आंना अनुजा रजे दे मोजाङै मोसादो दे ओमफ्राय जों फोथारनि लांगोनायाव सौफैबाय नै ओमफ्राय रायजो राजाफ्रा बेम पार्टि लानानै सोरबा केमेरा लानानै दा जोंनि आलासिफोरखौहाय जोंनि सावथुन मुलुगनि स्टार बिनानावमोनखौ माने नाजावनो थाखाय रेडि वेलकामिं दा हाबनायसै नै दा नायदोनै गोबां मानसिफोर नेनानै दंमोन एक्ट्रिसफोरखौ नायनो आरो दिनैनि खेलाखौ नायनो नै नायदो जेरैसिमबो मानसि नोंथांमोना नुगासिनो दङ बा नै बुंजोब्बाय फिला दा बिनानाव आलासिमोना फोथाराव हाबबोबाय नै हाबगासिनो दङ नोंसोरखौ खेबग्रासो मोसालायनांगौ एसे
दा सौफैनानै जौसाङाव जिरायहोबाय बिनानावमोनखौ। दा आलासिफोरा रायजोफोरजों सोरगिदिं मोगा-मोगि जानो थाखाय थांगोन आरो दिनैनि बान्थाखौबो लानानै गिदिंगोन। ओमफ्राय विनार प्राइजखौ नायदों 32,000 बे रानार्स आपनि ओमफ्राय नैबे 50,000 फर विनार। जे बेसेन गोसा फाइनाल खेला एबा जोबथा खेलायाव नोंथांमोना जे नायनो फैबाय जोङो अननानै कमिटिनिफ्राय गुरै खावलायदों जे आरो लोगोसे गुरै खावलायहरदों जे जोङो कमिटिनि सिङाव जे बाउन्डारि हिसाबै स्क्रिनखौ होदों नोंथांमोना जे बेखौहाय बोख्लायालासेनो अननानै नायलाङो एबा डिसिप्लिन हिसाबै दिनैनि खेलाखौहाय दिनै जेरैजोंबो मानसिफोरखौ जों नुनो मोनबाय बेजोंनो जों बुजिनो हायो जि जोंनि ओनसोलनि सुबुंफोराबो माने जोलुर बादायलायनाय एबा सावथुन मुलुगनि मानसिफोरखौ जोबोद सापर्ट खालामो आरो मोजां मोनो अनसायो बेखौ जों बुजिनो हायो। वाव नानिमोना नायदो नै बिराद स्मार्ट गथ'फोर। बेबायदिनो फोथाराव गिदिंगासिनो दं आरो हाय हेल' होनगासिनो दं जोंनि रायजो राजाफोरजों। नायदो नै गासैबो एक्साइटेड आरो हाय हेल' जोंनि बिनानावमोनखौ। नैबे मोननैया बेस्ट प्लेयार्सफोरनि मोननैबो टीमनि देरहानाय आरो जेननाय ओमफ्राय नैबे जाहैबाय विनार्स ट्रफि विनार टीमनि थाखाय नैबे ट्रफियाखौ मोनलांगोन। वाव दा फार्स्टआव नायग्रोदिनि जों कारिश्मा बर' बिथांनि मोसानायखौ। बे खेलायाव शाइनिं स्टार एफसि मालि बिथाया अल बिटिनि एफसिखौ गरथाम सोनानै देरहायो। दा बे बिथांमोनानो दा नै गावसिनि बान्थाखौ नाजावगासिनो दं। एसेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय आरो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन नोंथांमोन। एसेनोसै बाय बाय।